बुलेटआ माबा नामजाला माबा जानानै थादोंमोन आरोना बेनियाहाय एमजेनि 2 नाम्बाराव बुलेटआ थुमनाय गैखालामोन आरोना फिट थुमफिननायसोमोन बेथ' हेल' फ्रेन्ड्स भिडिअखौ जोबजासिम नायलांबा इन्टारेस्टिं मोननाय नङा थ' बिदिबो सुरु खालामदोनि आंनि भिडिअखौहाय थ' नैबे बाजैनि मजा डायलगखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय गाइसमोन आयौ माथो एथ' फिसानो आखाइ फिसानो जानाय नं नुजोब्बाय फाग्ला नुजोब्बाय एसे खोबथेनो हायाखैमोन नोङो लिप किसखौ जेनेबा खालामबाय ओमफ्राय आइनिया बोरै जिनानै थाखो दे बाजै नोंनोथ' बे एथ' फिसाया थोखानाय नङा नोंसिनिया नोंथ' नोंसिनिसो नांगोन इसिनियाबो थोबावनाय नङा खोमा नोंनोहाय थ' नोङो गावनि माबानिखौ माबानानै माबालायनानै नुखायो आरोना नों मालायनिखौ मानो बिदि मिनिग्लाबस्लायनांगौ आरोना बेवहाय जोंहा एसे आसुसु मोनो आरोना आयै बाजैनि मिनिनाया मासिबां अन्थाव बाथाव मिनिनाय बेलाय नोंथांमोनाथ' दासान्दि नैबे सानथाम सानब्रैनि गेजेरावहाय बे मोनसे भाइराल भिडिअखौ नुगासिनो दं आरोना फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा होनलायनाय गानखौथ' नोंसोर गासिबो खोनाजोब्बाय जानांगौ दा नै थिग बिदिनो नैबे जोंहा मा होनो बेखौ जेरेमाया ना मा होनो एमजे बिथाङा भाइराल होननाय जादों आरोना मोनसे ब्रेकआप होननाय बायदि मोनसे नैबे भाइराल भिडिअ दं आरोना बेखौ नायना लाग्रोदो नोंथांमोना हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ ओइ र रिवाइंड हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ थ' गाइसमोन एमजेनि 2 नाम्बाराव बुलेटआ थुमनाय गैखालामोन आरोना फिट थुमफिननायसोमोन बे थुमफिननायावहाय एसे गोबाव टाइम लायो आरोना ओंखायनो माबा बुलेटआ माबा नामजाला माबा जानानै थादोंमोन आरोना बेनियाहाय थ' गाइसमोन भिडिअआ जास्ट ओरैनो एन्टारटेननि थाखाय बानायदों आरोना थ' भिडिअ माबाफोर भुल गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निमाहा हो आरो भिडिअखौ जायफोरा दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला